बे समावहाय जोङो जोंनि बड'लेण्डनि राजधानी जे हाबजेननाय जोंहा कारिगाव मोनसे एन्ट्रेन्स गेट दं आरो बे गेटखौहाय जोंनि दोरोङारि हारिमुआरि आगजुफोरजोंहाय बानायनाय बे गेटआ जोबोर समायना बे गेटखौहाय जोङो अपेनिं खालामनाया जोंनि बाथि बिटिसि बिसायख'थिनि एसे सिगां खालामनाय जादों दा खालामखांनानै जोबोर समायना रमायना बयबो बाहाय फैनानै मोनसे जोंनि दोरोङारिनि जिहेतु दामजुजों बानायनाय हिसाबै बाहाय गोबां मानसिफ्रा फैनानै बाख्नायसोलायदों आरो जाय बिथांमोनखौ बानायदों बे बानायगिरि बिथांमोनखौबो दिनैहाय जोंनि गासै बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा बाख्नायदों दा बेखौहाय जोंबो गोसो गोथारै बिराद बरायदोंमोन नाथाय दिनै फैनानै नुफैबाय बे समावहाय बे गेटखौ बानायनायनि मुङावहाय जिहेतु बै समाव मोनसे गभर्नमेन्ट दंमोन इउपिपिएलनि गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय गभर्नमेन्ट बिथाङा जिहेतु बानायदों हिसाबै बेहाय मोनसे नेम प्लेट दंमोनहाय बे नेम प्लेटआवहाय जोंहा दंमोन प्रमद बर' CEM BTR लोगोसे बाहाय दंमोन इन प्रेजेन्ट अफ उर्खावगोरा ब्रह्म आरो जोंनि सानजा क'क्राझारनि जोंहा MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथां लोगोसे जोंहा दंबावो आकाशदीप IAS प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोननि बाहाय नेम प्लेट बेखौ बानायनायाव होनाय जादोंमोन नाथाय बे नेम प्लेटआ दिनैहाय गुगानानै दङ आरो बे गुगानायखौहाय जोङो दिनैहाय नुनानै दुखु मोनदों खारन जोंनि राजधानी क'क्राझाराव हाबजेननाय बे गेटआ बेबायदि अबस्थायाव जानांगौब्ला आरो भबिष्यताव जोङो जोंनि बे गोजोननि जे क'क्राझार बेखौहाय जों बोरै लाखिगोन जों बे मोनसे साननाय फैदों दा बेखायनो जे परिबेसाव बे जा गुगादों बा सोरबा गोसो जानानै बेखौ जुदि बोखारदोंब्ला थाबैनो बेखौहाय आङो व्यक्तिगत हिसाबै आरो रायजोनि जानानै आङो खावलायनो लुगैदों नैबे नेम प्लेटखौहाय डिपार्टमेन्टेलि एबा जोंनि बर्तमाननि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय जे BTR सरकार बिथांमोनहा बेखौ जाहाथे मोजाङै खालामनानै दोनफिनो जाहाथे बे नेम प्लेटआ बे आगोलाव जेरै दंमोनहाय बिदि जाहाथे खालामनानै दोनफिनो आं बेखौ गुरै खावलायबाय खारन जोंनि नैबे BTCखौहाय जों ओरैनो गोरलैयै मोनाखै बयबो बेखौ मिथिगौ आरो बेखायनो जोंनि नैबे BTCखौहाय जेब्लायबो गोजोनै जों लाखिनांगोन बेबायदि खामानि मावनानै जोंनि नैबे गोजोन जाखानाय जिहेतु BTC बा BTR बेखौहाय जाहाथे गुबुंले खालामनो रावबो दा नाजाथों आं बेखौ BTC BTR बासिनि गासै रायजो राजानि खाथियाव खावलायबाय आरो दिनैहाय बाहाय जों नुफैबाय फैनानै जिहेतु जों दा एसे सान हाबनायखाय एसे बाहाय खोमसि खोमलाव जादों नाथाय बाहाय मोनसे लाइट्स दंमोन बेखौहाय समायना नुनाय सब समाय सानाव जेरै समायना नुनाय मोनायावबो जाहाथे बेबायदि नायनो हानायनि मोनसे बाहाय परिबेस दंमोन लाइट दंमोन बे लाइटआ नैबे समाव गैया कारना जाहैबाय जोङो खाथि खाला मानसिफोरनियाव जों सोंनानै मोनदों बे लाइटआ सप्ता खनसेनि सिगां डिपार्टमेन्टआ बाहाय बिल होनो हायैनि थाखाय बे लाइट फैनांगौ बेखौहाय जे मिटार दं बेखौहाय डिपार्टमेन्टआ लानानै थांदों होननानै जों मिथिबाय दा बेखायनो आं गुरै खावलायगोन आथिखालनि BTR सरकारखौ मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारखौ आं खावलायगोन नोंथांमोनहा जाय जेखि बानाया जेखि पार्टियानो सरकाराव फैनानै बानायाथों मानो बै जिनिसफोरखौहाय उननि समावहाय जाय सरकारा सालायो बिथांमोनहा जोथोनै लाखिनांगौआ बिथांमोननि दायित्व कारना जाहैबाय थांनाय जे सरकार मानगोनां प्रमद बर' सारनि जे दैदेननाय जे सरकारमोन 5 बोसोराव बेबायदि खुनु जायगायाव आगोलाव खालामबोनाय जाय सरकार मानगोनां हाग्रामा महिलारिया जिहेतु 15 बोसोर सरकार सालायबोदों बिथाङाबो गोबांथार बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव बानायदों बिथांनि बानायनायखौ जोंनि इउपिपिएलनि सरकार एबा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा माब्लाबाबो बेबायदि आखाइ होफेराखैमोन नाथाय दिनै गिबि बेखौ जों नुनानै जोङो दुखु मोनदों बेखायनो खुथारै आङो खावलायनो लुगैबाय सरकार एबा डिपार्टमेन्टखौ नोंथांमोनहा जाहाथे बे गुगानाय नेम प्लेटखौ थाबैनो होयो आरो बिनि जे लाइट बे लाइटनि बेबस्थाखौ थाबैनो खालामो आं बेखौ गुरै खावलायबाय आरो जोङो थाबैनो खालामजानो लुगैदों साननै सानथामनि गेजेरावनो खालामजानो लुगैदों आरो जुदि खालामनो हायाब्ला बिथांमोनहा बेखौ प्रेस मिटनि गेजेरजों बुङोब्ला मोजां जायो जोंनो खुद फैनानै बेखौहाय जों मोजाङै खालामगोन बिथांमोनहा जुदि खालामनो हायाब्ला बेखायनो सानथाम सानब्रैनि गेजेराव बिथांमोनहा खालामोब्ला मोजां जुदि खालामाब्ला जोंनो फैनानै बेखौ खालामफैनो जोङो आवगायबोगोन नोंथांमोनहा बाहाय जाहाथे जोंनि फारसे गुबुन जेबो साना बेखिनिखौ आं खावलायनानै
नैबे समावहाय बाहाय नुफैनानै आंनि जे दुखु फोरमायनाय बेखिनियावनो आं फोजोबबाय गोजोन्थों आसलते चाওক कोक्राझार जी आमार BTC तथा BTRर राजधानी कोक्राझार चहरলৈ যোৱাৰ আগত जितु आमी এটা गेट पाइছো गेट हे गेटটো आसलते निर्माण কৰিছিল আমাৰ प्रमोद बड़ो सरकार प्रमोद बड़ो डांगरियाई এই गेटখন ইমান আটক ধুনিয়া এখন गेट এই আটক ধুনিয়া गेटখন নিৰ্মাণ কৰা হৈছিল এটা দুখৰ বিষয় সঁচাকৈ দুখ লাগিছে এই गेटখনৰ যেতিয়া উদ্বোধন কৰা হৈছিল সেই উদ্বোধনৰ সময়ত নাম ফলক যেটো আছিল সেই নাম ফলকত চাইছে আপোনালোকে গেটৰ সন্মুখত নাম ফলকটো আছিল এই নাম ফলকটো উঠাই দিয়া হৈছে কোনবা দুষ্কৃতিকাৰীয়ে এই নাম ফলকটো উঠাই দিছে ইয়াতকৈ দুৰ্ভাগ্যজনক কথা হ'ব নোৱাৰে আৰু এই গেটখন গেটত ৰাতিত লাইট জ্বলি আছিল চাওক লাইট আজিৰ তাৰিখত সেই লাইটটো বন্ধ কৰি দিয়া হৈছে বা দুষ্কৃতিকাৰীয়ে এই লাইটৰ যি কানেকশ্যন আছে হেতু কাটি দি থোৱা হৈছে মই বিশেষকৈ অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো আমাৰ BTCৰ যি সৰকাৰ এই সৰকাৰক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো অতি শীঘ্ৰে যাতে এই গেটখনৰ যি নাম ফলকটো আছে এই নাম ফলকটো য'ত যেনেকৈ উদ্বোধনী সময়ত যেনেকৈ ৰাখা হৈছিল তেনেকৈ যাতে ৰাখে তাৰ কাৰণে মই BTC প্ৰশাসনক মই অনুৰোধ কৰিছো ইয়াতে এই নাম ফলকটোত আমাৰ প্ৰাক্তন BTRৰ CM প্ৰমোদ বড়ো সাহেবৰ নামটো আছিল উৰ্খাওগৰা ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ নাম আছিল লৰেন্স ইছলাৰী আমাৰ MLA তাতকৈ ডাঙৰ কথা আৰু এটা আছে যে এই BTCৰ যোনজন প্ৰিন্সিপাল সেক্ৰেটাৰী নামটোৱে এই নাম ফলকটোত আছে তাৰ পিছতো কোনবা দুষ্কৃতিকাৰীয়ে আসলতে এই নাম ফলকটো এনেকৈ যেনেকৈ লগাই দিয়া আছিল তাৰ পৰা বাহিৰত উলাই দিয়া হৈছে ইয়াতকৈ দুৰ্ভাগ্যজনক কথা হ'ব নোৱাৰে এই কাৰণে মই পুনৰবাৰ BTR প্ৰশাসনক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো যে এই গেটখনৰ ইমান আটক ধুনিয়া গেটখন এই গেটখনত আমাৰ এই কোকৰাঝাৰত যেতিয়া বাহিৰৰ পৰা আমাৰ লোকসকল আহিছে ইতিমধ্যে আপোনালোকে কৈছে এই গেটটো লৈ বহুতে ইউটিউবাৰ হওক বহুত মানুহ আহি এই গেটখন লৈ এটা ভাল পৰামৰ্শ দিছে ভাল লাগিছে গেটখন ধুনিয়া হৈছে তেনেকুৱা ধৰণৰ মন্তব্য আমি দেখা পাইছো সেইকাৰণে মই শেষৰবাৰ অনুৰোধ কৰিছো যে এই গেটটো য'ত যেনেকৈ এই লাইটখন যেনেকৈ আছিল লাইটখনটো হ'ব লাগে যাতে ৰাতিৰ এন্ধাৰত গেটখন ভালকৈ দেখিব পাৰো তেনেকুৱা এটা ব্যৱস্থা কৰি দিব লাগে আৰু নাম ফলকটো যেনেকৈ আছিল তেনেকৈ থাকিব লাগে আমি 2 দিন সময় সীমা বান্ধি দিছো 2 দিনৰ ভিতৰত এই কামখিনি কৰিব বুলি BTR প্ৰশাসনক মই অনুৰোধ কৰিছো আৰু যদি আপোনালোকে কৰিব নোৱাৰে তেনেহলে 2 দিন পিছত আমি আহি সেই নাম ফলকটো আৰু এই লাইটৰ ব্যৱস্থা কৰিব লাগিব বুলি মই ভাবিছো যাতে এইটো পৰ্যায়ত যাব লগা নহয় সেই কাৰণে মই ভাবো আপোনালোকে যাতে আমি কৰিব নালাগে যাতে BTC প্ৰশাসনে আপোনালোকে এই নাম ফলকটো আৰু এই লাইটৰ ব্যৱস্থা কৰিব বুলি মই আশা কৰিছো আৰু BTR অঞ্চলবাসী ৰাইজ সকলে নহলে দুখ পাব সকলে মানে আসলতে এই যি ঘটনাটো হৈছে এটো উদ্বেগ প্ৰকাশ কৰিব সেই কাৰণে মই বিশেষকৈ অনুৰোধ কৰিছো BTR প্ৰশাসন আপোনালোকে এই ক্ষেত্ৰত আপোনালোকে নজৰ দিব বুলি মই আশা কৰিছো